मन्त्रि मेथाइफोरखौ बानायगासिनो? जोबोद मोनसे गोजोनथाव आरो मोनसे मोजां थासारि। भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा 1 बाजियाव बेयाव बिथाङा सफैगोन हेलिकप्टारजों आरो हेलिकप्टारनिफ्राय जों बिथांखौ बरायगोन जोंनि बागुरुम्बा आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसाखावरिनि गेजेरजों। बिथाङा बायजोआव फैगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो बिथाङा बिबार बावगोन। बिनि उनाव बिथांखौ जोङो मान बावगोन आरो बिनि उनाव आलासिफोरनि बिबुंथि जागोन। दा भारतनि नखर मन्त्रिया भारत उदांस्रिनि उनाव गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्मायाव बाहागो लागोन। एबसु गायसननायनि उनाव भारतनि नखर मन्त्रिया जारिमिननि गिबि बेबायदि मोनसे थासारि, बिथाङा बे गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै बिथाङा बाहागो लागोन। आरो बेखायनो जों मोनसे आसा आरो मिजिं लानानै जोंनि हप्स एन्ड एसपिरेसन, जोंनि जातियताबाद, माहारिबाद, माहारिनि आदर्श, बड'फानि आदर्श लानानै खामानि मावनायनि बेलायाव जोङो जोंनि जि हारिनि थांना थानाय, हारिनि जोंनि इयुन थासारिखौ जोङो मुलुग दरबारसिम, भारतनि लेभेलसिम जों लांनो नागिरदों। आरो 2 लाख सुबुङा दिनै बेयाव बाहागो लागोन। रोजा रोजा रायजो राजाफ्रा दिनै बेयाव दायो बे समाव दोलो दोलो फैनानै बे पेन्डेलाव हाबफैगासिनो दङ। मिजिंथिदों जोंनि हाबाफारिया इसोरनि अननायाव मोजाङै जाफुंगोन आरो बर' गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय मोनफ्रोमबो दफाया मानगोनां अमित शाह बिथांनि बाहागो लानायजों, जिहेथु बिथांखौ जोङो धन्यबाद होनो लिंहरदों, मान होनो लिंहरदों, बिथांनि बाहागो लानायजों बे जाफुंसार महर मोनगोन आरो लामाया गेवलांसार जागोन। बेनो जोंनि फोथायनाय आरो बे आसा आरो बिसासखौ लानानै जों हाबा मावगासिनो दं आरो हाबा मावलांगोन। Thank you. मैया जोंहा जोबथा थान्दै मेल दङमोन। गोबां माखासे इसु, गोबां माखासे एजेन्डा दंबावोमोन सावरायबावनांगौ, समनि आंखाल जादों। दिनैनि गेवलां मेलखौ आरो जोंनि मानगोनां नखर मन्त्रि बिथांखौ बरायनांगौ, बे हाबाफारिखौ बारहोनांगौनि थाखाय जोङो बयबो मुखुब जानानै थानायनि उनाव फ्राय जोङो 1 बाजिसिम सावरायखांनायनि उनाव जोंनि समा एसे माने थोस्लाबा जादों। आरो जायनि थाखाय थान्दै मेलाव सावरायनायनि गेजेरजों, बयनिबो जिल्ला थान्दैफोरनि मतामतनि गेजेरजों जोंनि जि जोबथा थान्दै मेल, माखासे एजेन्डा इसुखौ लानानै आरो लोगोसेनो दानि आथिखालनि कमिटिखौ सिफायनानै जोंनि संबिजित बायदि गोदान कमिटि दाफुंनाय, बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय 1 दान जों सम लादों। आरो बेखौ बयबो गनायथि होनानै मोनसे रिजलिउसन ड्र जादों। 1 मासनि गेजेराव आथिखालनि कमिटिया भंग जागोन, डिसलिउसन जागोन, निउ कमिटि फरमेसन जागोन। शक्तिशालि मोजां मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि केन्द्रिय कमिटि बा मिरु आफादखौ जोङो गोदानै मोनफिनगोन 1 दाननि गेजेराव। बिनिखौ जोङो मोनसे मिजिं आरो आसा लानानै जोङो हाबा मावगोन। आरो बयबो माहारि सिबिनाय, माहारिबाद, माहारिनि आदर्श, बड'फानि आदर्शखौ लानानै माहारि दानायनि थाखाय हाबा मावलांगोन। बिनि जोंनि मोन्थोर आरो बे मोन्थोरखौ लानानै जों हाबा मावगोन। आं बेखिनिखौनो फोरमायबाय। खालामाखै, बयजोंबो सावरायनानै नैबे 1 दाननि गेजेराव जोंहा जे लास्ट डेलिगेट सिटिं जागोन, बे डेलिगेट सिटिङावनो जोङो बेखौ रोखा खालामगोन। आरो बे डेलिगेट सिटिङा गुबुन नामजों जानाय नङा, दतमानि बड'फा फोथार 57 बोसोरसालिया जथुम्मानिनो मोनसे लास्ट एक्सटेनसन मोनसे डेलिगेट सिटिं जागोन। बे एखे बिमुंजोंनो, एखे परिबेसनि गेजेरजोंनो बे डेलिगेट सिटिङाव आद्रा थानाय जोंनि जिखिनि हाबाफारि, बेखौ जों मावफुंगोन। दतमायावनो लाफिनगोन? बेखौ जोङो केबिनेट जथुम्मायाव सावरायनानै सिद्धान्त लागोन एबसुनि मिरु केबिनेटआव आरो बिनि उनाव जों फोसावगोन। आरो मोनसे कनजिनियेल एटमस्फियार आरो गासैनिबो माने थांनाय फैनायनि सुबिदानि नोजोरखौ नायनानै जों मोजां जायगायाव बेखौ थिग खालामनानै लागोन। गोजोन्थों।